नभेम्बरखौ बेखौ नोंथांमोनहा जोंनि नैबे जौसाङाव जिरायनाय गोबाङानो मिथिगौ नाथाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोनहा खायसे मिथिया जानो हागौ बेनिखायनो आं दिनैनि बे मेला 16 नभेम्बर हिसाबै आं बे 16 नभेम्बर जोनोमनि सोमोन्दै आङो एसे बुंथिनो नागिरदों बबेखानि बे बुंथिनायनि सिगां आं बेखौनो बुंनो नागिरदों दिनैनि बे मेलखौ बेखेवलांनाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां जनक उजिरा जे दहाय बे 16 नभेम्बरा मानि थाखाय माब्ला जमा जाया बिथाङा बुंलांदों अब्लाबो आं बेखौ आरो नोंथांमोनहा साबजानाय मोनाब्लाबो आं बेखौनो आरो बुंफिननो नागिरदों मानो बुङोब्ला नोंथांमोनहा मिथिगौ आरो बिजाबाव लिरनाय दं जे जोंनि बर' हारिया बे समस्त भारतबर्षआव बा भारतनि सा सानजा सारा आसाम आरो बेंगल उड़िष्या बिहार आरो बांलादेशआव जोंनि बर'आ रायजो खुंदोंमोन जोंहा राजा दंमोन जेरैबो दंमोन नाथाय मा खालामनो समनि बबेबा मोनसे खारननि थाखाय बा मिथिंगानि गुरलाय गुरजाय एबा सोरनिबा शत्रुनि बेरेखा हान्जानि दावहायाव जेननानै जोंनि बर' राजाया जेननानै जोंनि मानसिफ्रा रायजो गैया जादों बेनिफ्राय जोंहा रायजोबो गैया जादों राजाबो गैया जादों बेबादिनो जोंनि बे संसार जानाया जोंना जालाय जाखाय जानानै जों दाब थानांदों दा बेनिफ्राय जोंनि जे आगोलाव जोंहा राजा जोंनि बे बर' रावानो बे सा सानजा भारताव गोसारनाय बा रावमोन होननानै लिंग फांखा होननानै जोङो मिथिखागौ दा बे हिसाबैनो बे जिनिसा गोमानाय हिसाबै बेखौ फोथांलांनो आरो बर'आ जे सेदलि बिदलि जाबाय बर'आ गोमालांबाय बेखौ जोङो बोरैहाय रक्षा खालामफिननो होननानै बै 1952 सननि सिगाङाव जोंनि बर'नि जा साबसे साननो गोरों दैदेनगिरि बिथांमोन दं बिथांमोनहा खौसेयै सानलायबाय जे जोङो बर'आ जों बे गोसारनानै थानाय बर'फोरखौ जों बोरै खौसे खालामनो होननानै दा उनाव बिथांमोना सिन्था खालामबाय बे समाव 1952 सनब्ला जोंनि भारतबर्षआ स्वाधीन जाखाबाय उदां जाखाबाय मानो होनबा जोंना 1947 15 आगस्ट जादों बे 1947 15 आगस्टनि सिगां बाहाय आसामाव ब्रिटिशनि आमालावनो जे उदांस्रि मोननायनि सिगाङावनो 1937 सननिफ्राय बाहाय मोनसे राजखान्थि बे साहित्य शासन हिसाबै बाहाय बे समाव कंग्रेस पार्टी बा गुबुन पार्टी मुस्लिम पार्टी बायदि मैया पार्टी दं बे हिसाबै बै समनि बर' माखासे दैदेनगिरिफ्रा जे माखासेया कंग्रेसाव माखासेया RCPI माखासे सोरजोंबा बिदि थानानै राजखान्थियाव बर'आ खौसे जानो हायाखै आरो खौसे जानो हायैनि थाखाय जोंनि बर'नि हारिनि जेनोखि देरगानांगौ जौगाखांनांगौ बिथांमोनहा मावनो हायाखैमोन आरो फारसेथिं बर'आ गोदो जे बाथौ धोरोम सिबियारिमोनब्लाबो उनावहाय बेबादिनो बे शंकरनि धोरोम शंकरदेवनि धोरोम एकशरण धोरोम बेखौ लादों खायसे आरो खायसेया बिदिनो ब्रह्म धर्म लादों खायसेया ख्रिस्टान लादों खायसेया सतसंगि लादों बेबादि लानानै बर'आ आरो धोरोमावबो खौसे जानो हायाखै बेबादिनो बर'आ माखासे बिथिंथिं जे खौसे जानो हायैखौ नुनानै बै समनि सानसुमैफ्रा जे बे गोदोनि बर'नि जेनाखि अस्तित्व जों बेखौ बोरैहाय लाबोफिननो होननानै बिथांमोनहा होमब्ला जों बर'खौ खौसेयाव लाबोनांगौब्ला जोङो धोरोमजों हानाय नङा जोङो राजखान्थिजों हानाय नङा जों बर'खौ खौसे लाखिफिननो हागोन जोङो खालि बे थुनलाइ बा रावनि गेजेरजोंसो होननानै बिथांमोनहा सानलाय हलाय बे 1952 सननि 15 आरो 16 नभेम्बराव बासुगाव टाउनाव कनफारेन्स खुंनानै दिनैनि बे गोथार 16 नभेम्बरावनो बे बर' राव थुनलाइखौ गठन खालामनाय जादों दानाय जादों दा बे बर' थुनलाइ आफादाव सोरबा कंग्रेसनि मानसिफोर थानो हागौ RCPI नि मानसिफोर थानो हागौ बा सोरबा BPF नि मानसिफोर थानो हागौ किन्तु थायोब्लाबो किन्तु बे बर' थुनलाइ आफादाव थानानै बे हान्जानि मानसिफ्रा गावसिनि जेनाखि राजखान्थिनि माबा बोरैथि बा ट्रेन्ड बिथांमोनहा बेखौ लांनो हानाय नङा बाहाय बर' थुनलाइ आफादनि जेनाखि संबिजिरनि खामानि बे संबिजिरनि खामानि मथेसो बेखौ बर' थुनलाइ आफादनि खामानिखौ मावनो हागोन बे हिसाबैनो दिनै बे बर' थुनलाइ आफादखौ बै समावनो 1952 सनाव गायसननानै आरो बेवहायनो लोगो लोगो बिथांमोना सानबाय जे बर'खौ जोङो बर' रावजों जुदि
गेरेमसा खालामनांगौब्ला होमब्ला जों बे बर'खौ जोंनि क'क्राझारनि बर'आ गुबुन रायलायो कामरुपनि बर'आ रायलायो जुदा बेंगलनि बर'आ बड'लेण्डआ जुदा रायलायो बा उदालगुरि बा माबाना सानजारि रायलायो नगावना जुदा रायलायो होमब्ला रायलायनायाबो फारागथि दं ओंखायनो बे फारागथि गोनां रावखौ जोङो ज' खौसे खालामनांगौब्ला जोंनि बर' रावखौ जोङो फरायसालियाव थिसननांगौ ओरै होननानै बे डेलिगेट सेसनावनो रायलायनायानो बेवहाय एक्सपार्ट कमिटि अन बड' लेंगुवेज एन्ड लिटारेचार होननाय मोनसे कमिटि दादों 7 मानसिजों बेवहाय जोंहा बेंनो रोंनाय मावथि जोहोलाव सतीश चन्द्र बसुमतारीखौ चेयारमेन आरो धुबुरीनि गौरी उकिल आरो बिदिनो मदाराम ब्रह्म प्रमद कुमार बिफा बेनिफ्राय वीरेन्द्र नारायण पार्टी आरो बेनिफ्राय MP बै समनि धरनीधर बसुमतारी बिथांमोनखौ बे एक्सपार्ट कमिटि अन बड' लेंगुवेज एन्ड लिटारेचार बर' राव आरो थुनलाइनि रोंगौथि आफाद दानानै होदों आरो बिसोरनो बे बर' रावखौ थिसननांगौनि थाखाय हाबा मावनांगौ होननानै 1952 सननि 26 डिसेम्बराव जेब्ला आसामनि बै समनि बिश्वनाथ मेधि चिफ मिनिस्टारा धुबुरीयाव फैयो गावसोरनि पार्टिनि हाबा लानानै मिटिंआव बे समाव बिथांमोनहा बे जोंनि बे बर' रावखौ फरायसालियाव थिसननांगौ आरो बर'खौ मान मर्यादा होनांगौ बर' रावनि जौगाखांनायखौ मान मर्यादा होनांगौ होननानै बिथांमोनहा डिमान्ड खालामदों बे डिमान्ड खालामबाय थानायाव सरकारा 1963 1963 सननि 18 मेनिफ्राय जोंनि बर' बिजोंखौ जोंनि बर' रावखौ गुदि फरायसालियाव थिसनजेनो दा 1952 निफ्राय 1963 सन बेवहाय मोनसे फाग जादों फाग जानायनि खारना जाहैबाय जोंनि बर' थुनलाइ आफादखौ जेब्ला 1952 सननि 16 थारिखआव दायो बे समाव जोंनि बर'फ्रा ओरैबायदि सानदोंमोन जे जोंनि बर'आ जेथु जोङो बड' फोलेरनि हिसाबै बे बड' फोलेराव आथिखालनि जोंनि जे आसामाव ट्राइबेल संघजों मोनथुमनाय जे मोन 14 सनवाल कसारी बर' कसारी टिवा कसारी लालुं कसारी राभा गार' बिसोरबो बर' मुल्य मानसि हिसाबै जे बिसोरखौबो लाफानानै जों बे बर' गेदेरमा बर' हारि दानो होननानै बै समनि जोंनि बर' नेताफ्रा बे बर' थुनलाइ आफादनि आफादगिरिखौ बै डिमासा कसारी जयभद्र हाजोखौ होनाय जादों बेनिफ्राय जयभद्र हाजोनो मोनसे खमथा होदों जे गाहाय नेहाथारिया सोरखौ होनो बे गावनो सायख'ना लाथोंसै होननायाव बियो गावनि डिमासा मानसि सनाराम थावसेनखौ बे सायख'ना लानाय जादों दा बाथ्रा जाहैबाय सनाराम जयभद्र हाजोआ जेब्लानाखि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि सायख'जायो बे समाव बिथाङा बिश्वनाथ मेधि सरकारनि आसामनि सोलोंथाइ मन्थ्रिमोन दा फारसेथिं बर' थुनलाइ आफादनि जानानै बियो सरकारनि खाथियाव दाबि खालामनांगौ आरो फारसेथिं सरकारनि जानानै जे बर' थुनलाइ आफादनि दाबिखौ नाखस खालामनांगौ बे हिसाबै बियो गावनि लाबालाब गावनि स्वार्थखौ बांसिन साननानै बर' थुनलाइ आफादनि बे बर' बिजोंखौ जे फरायसालियाव थिसननांगौ बेखौ बिथाङा मावाखै जायनि थाखाय बे 1952 निफ्राय 1963 सनाव फाग जानाया बेनो अब्लाबो बिथाङा आपत्ति होदोंमोनब्लाबो जोंनि बे बर' लिडारफ्रा दैदेनगिरिफ्रा सानसुमैफ्रा बिथांखौ माबानानैब्लाबो जोङो सरकारनि खाथियाव दाबिबाय थानायाव सरकारा बेखौ मानिनो गोनां जादों दिनै बे बर' बिजों 1963 सननिफ्राय दिनै गोबां जाबाय दिनै लेखा रोंबोबाय गोबाङानो दहाय जोंहा बिथां जनाब अजित बिथाङा बुंलांदों जे बर' मिडियाम फरायनानै गोबां गोरा जाबाय रोंलांबाय होननानै बुंदों नंगौ दा बाथ्राया जालांबाय दा नोंथांमोना साननो हागौ आरो नोंथांमोननि बे ओनसोलाव गोबाङानो हयथ' गाव गावनि गथ' गथायखौ बर' बिजों हगाराबानो सोरबा इंराजि बिजोङाव हगारदों दा बे इंराजि बिजोङाव हगारनानै जे गाव गावनि गथ'फोरखौ रोंगौ रागौ खालामनो सिन्था खालामदों दा मोजांनि खोथा बेबो गाज्रि नङा आरो जायफ्रा बे इंराजि बिजों हगारनायाव जायफ्रा बर' बिजों हगारनायाव जे गोनो गोथो जादों बेखौ नोंथांमोनहा खुनु प्रटेक्ट गोनो गोथो जानो नाङा
बे आंबो निजे बर' मिडियाम फरायनाय आङो बर' मिडियाम फरायबोनाय दा जोंनाव बर' मिडियाम फरायबोनानै गोबां मानसिया मेट्रिक पास जानानै पिइउ पास जानानै बिए पास जानानै एमए पास जानानै दिनै गोबां मानसिया साख्रि बाख्रि लानानै बा साख्रि बाख्रि लायाबाबो बायदि मैया हाबा मावनानै गाव गाव गसंथानो हाबाय न'खर दानो हाबाय बेबादि आरोखि दा ओंखायनो नोंथांमोनहा जे बर' मिडियाम फरायबानो जे लेखा रोङा बे नङा दा बेहाय जोङो बर' थुनलाइ आफादा जों बेखौ रिसार्च खालामदों आरो बेसेबां जोंनाव स्पेसियेल रोंगौथि गोनां एचिभमेन्ट मोनखो आं बेखौ मोनसे डाटा बेसिस खालामनानै नैबेहाय आं लेखा दिहुनदों मोनसे फिसा लेखाया फिसाब्लाबो माने फाय होजोबनो हायाखै आङो माने बर' बिजों फरायोब्ला लेखा रोङा जाम्बा जायो साख्रि मोना होननाय मोनसे लेखा दा बेवहाय लेखा रोङा जाम्बा जायो साख्रि मोना नङा बाहाय मोनो लेखाबो रोङो जाम्बाबो जाया साख्रिबो मोनो होनदों बेवहाय जोङो बेवहाय नैबे लेखायाव आं बायदि थार्ड डिभिजन सेकेन्ड डिभिजन फार्स्ट डिभिजन पास जानायनि लिस्ट गैयाहाय बे फार्स्ट डिभिजन स्पेसियेल पास जानानै गिदिर खामानि मावनाय साख्रि मावनायफोरनिसो लिस्ट बेवहाय आङो जिल्ला बेसेसो होदों गहपुर जिल्लायाव डक्टर निरला रामसियारि दं बिथाङा साइन्टिस्ट आरो डक्टर दिलीप दैमारि बिथाङाबो MBBS बिश्वनाथाव दङ दीपक बसुमतारी कमल बाग्लारि ओमफ्राय उथुल बर' दिनेश्वर बसुमतारी तेजपुराव दङ डक्टर फागुना बर' महिला बे बिथाङा जादों जोंनि डक्टर मंगल सिंह हाज'वारिनि फिसाजो रुपाश्री हाज'वारिनि फिसाय बिथाङा बर'नि गेजेराव मोनसे आयदायाव प्रथम जानानै दं आरो ओरैहाय दङ रङियायाव डक्टर रन्जित दैमारि डक्टर पुतुल चन्द्र बर' डक्टर फुकन चन्द्र बसुमतारी बेबादिनो बेवहाय बे स्पेसियेल एचिभमेन्टफोरनि आरोखि बेयो बेवहाय बे गादा गुदा बे थार्ड डिभिजन सेकेन्ड डिभिजन फार्स्ट डिभिजननि बाहाय लिस्ट गैया बे स्पेसियेल आरो बिदि आङो होजोबनो हायै गोबां दंबावो दा ओंखायनो नोंथांमोनहा गाव गावनि गथ' गथायखौ जे बर' बिजोंजों फरायोब्ला साख्रि मोनानो बर' बिजोंजों फरायोब्ला जाम्बा जायोनो बर' बिजों फरायोब्ला लेखा रोङानो बे साननाय बे गोनो गोथो साननायखौ नोंथांमोना मानो बुंब्ला बर' मिडियाम फरायनानैनो नै दा बे आवगायगासिनो दङ दा मिडियामा गावबा गाव गोसोसो दा बेखौनो बुंनो नागिरदों आङो सोरबाफोर भाई इंलिश मिडियाम हगारनाय गथ'फोर गार्जेनफोर दङब्ला आंनि निमाहा बियो बुंनाया एसे बांद्राय जादोंब्ला माने इंराजि मिडियाम फरायनानैबो गोबाङानो साख्रि बाख्रि मोनै ओरैनो न'आव जनानै थानायबो दङ गोबाङानो 80%आ आं बेखौनो बुंदों ओंखायनो आरो बर' मिडियाम फरायनानै जे 20%आसो जनानै दं 80%आ साख्रि बाख्रि माबानानै दं दा आं बे खोथाखौ मानो बुंदों दिनै जोंनि बर' थुनलाइ आफादा जे 1952 सनाव दाजानायनिफ्राय बर' राव थुनलाइखौ फोजौनो थाखाय बा बर'खौ रावखौ लाखिनो थाखाय जे रावखौ लाखिनांगौब्ला बर' रावखौ फरायसालियाव थिसननांगौ फरायसालियाव थिसनबासो बर' रावा इउनिफर्म जागोन दिनै जोङो बै समाव बुंनाय बोरदोन सानजारि बेफोर जों रायज्लायनाया दा गावबागाव मोनसे डाइलेक्टल' जाहैबाय खिन्थु जोंहा दा बे फरायसालियाव लेखाया एखे हिसाबै दा जोंनि बै बेंगलनि बर' जोंनि बर' कामरुपनि बर' बाक्सानि बर' जोंनि रायज्लायनाया दा सेम जाजोब्बाय बे माबा हिसाबै आरोखि दा बे हिसाबै आं बेखौनो बुंनो नागिरदों दिनै जोङो बे बर' रावखौ फोजौनांगौब्ला जोंहा बर' फरायसा नांगौ बर' फरायसा मोनोब्लासो बे माबाया बर' रावा थांनानै थागोन दा बर' फरायसा गैयाब्ला बर' फोरोंगिरि गैयाब्ला बे फरायसा गैयाब्ला फोरोंगिरि मोननाय नङा फोरोंगिरिया माने साख्रि बाख्रिया जोबलांगोन माने जायफोर साख्रि मावनानै दं बिसोर साख्रिया जोबनाय नङा जाय बिथांमोनहा रिटायार जानायनि उनाव आरो पस्ट क्रिएसन जानाय नङा आरो बे पस्ट क्रिएसन जायाबा बर' बिजोङा थायाब्ला जोंनि बे उनाव जों जे बर' रावखौ गेरेमसा खालामनांगौ बे गैया जागोन बेनिखायनो आङो नोंथांमोनखौ जे गाव गावनि गथ'फोरखौ बे बर' मिडियामाव बर' बिजोङाव हगारनो थाखाय आङो गुरैयै खावलायबाय बे दाना बेनिजों लोगोसे
दा जोंहा जोंनि गोबां नैबे बर' थुनलाइ आफादा जेनाखि बर' रावनि थाखाय जों माखासे दाबि दावा दं जोंहा गासै 31टा दाबि दावा दंमोन दाबि दावानि गेजेराव बेखौबो जोंहा बर' थुनलाइ आफादनि बर' बिजोंनि सोलोंथाइनि मावफुंनो हानाय आरो मावफुंनो हायै मावफारिफोर बे 2016नि 10 नभेम्बराव ओंखारदोंमोन जोंनि बर' थुनलाइ आफादा गोदोनिफ्राय मा हाबाखौ मावफुंनो हाखो फाय दं आरो मा मावफुंनो हायाखै फाय दङ दा 16नि उनाव आरो दंबावो जोंहा मोनब्रै बेजों बाहाय 26टा दं मोनब्रै 31टा मोनबाजों 31टा जायो दा बेवहाय जोंनि आसलि मा जाहैबाय सेपारेट डिरेक्टर फर बड' एन्ड आदार ट्राइबेल लेंगुवेजेस माने जोंनाव सेपारेट डिरेक्टर फर बड' लेंगुवेजमोन दा बेवहाय बै कंग्रेसनि आमोलाव कंग्रेसनि बे थुलुं गगैनि आमोलाव हेमन्त बिश्व शर्मा मा खालामखो जे आसामाव ट्राइबेला नोंथांमोनल' नङा नोंथांमोनहा बर' आरो बेबायदिनो गोबां ट्राइबेल दं नोंथांमोननो बर'फोरनो होयोब्ला गुबुन ट्राइबेलाबो लुबैगोन गतिके नोंथांमोनहा जोंनि होनाय नमेनक्लेचार बादिबासो जोंनि होनाय नाम बादिबासो नोंथांमोननो जों बेखौ होनाय जागोन बुंनायाव बिथांमोनहा जोंनो होबाय सेपारेट डिरेक्टर फर बड' एन्ड ट्राइबेल लेंगुवेजेस दा बेखौ लानानै जोंनि बर' थुनलाइ आफादनि जौसिन मेल बोसोरे बोसोरे जुथुम्मा खुंनाय थान्दै मेलाव बिदिनो 4-5 बोसोर दान्थे बिदान्थे जाबाय गोबाङा बुंदों जोंलाय माने गुबुन ट्राइबेलखौ लादोंनो ओरैबायदि जादों आरो बेहाय आंनो रायखांनो नागिरदों दहाय जोंहा मानगोनां जन' बुजिनि बिथाङा बुंलांदों जे 1952 सनाव बर' थुनलाइ आफादा जोनोम जानानै बर' थुनलाइ आफाद जौगानायनि थाखाय खामानि मावबोदों आरो 1967 सननि 15 फेब्रुवारिनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जानानै बिथांमोनहाबो बर' राव थुनलाइ जौगानायनि थाखाय हाबा मावबोदों जातिनि थाखाय हर हाबा मावबोदों नंगौ दा बर' थुनलाइ आफादनि बे बर' फरायसा आफाद बिथांमोनहा एलाइट बा नांजाबफा आफाद हिसाबै जोंनि बे माखासे डिमान्डआव बे गासै जोंनि डिमान्डफ्राव बिथांमोनहा दं आरो बिथांमोनहा निजाबो गैया बे गावसिनि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो बे सेपारेट डिरेक्टरा बेबो दं सम सम बिथांमोनहा गावसोरनि जाबोबिया आन्दलन बा सोमावसारनाय हाबाफारि लादों आरो जोंनि बर' थुनलाइ आफादजोंबो बिथांमोनहा एलाइट हिसाबै नांफानानै दं दा बेखौ उनावहाय फिन 4 बोसोर डेलिगेट सेसनाव सावरायलायनायनि गेजेराव सरकारनि बुंनाय बादिनो जों बे सेपारेट डिरेक्टर फर बड' एन्ड आदार ट्राइबेल लेंगुवेजखौ लानाय जादों नाथाय बे थुलुं गगै पार्टी कंग्रेस पार्टीया 15 बोसोराव जोंखौ थगायनानै दोननानै बेखौ मावफुङाखै दा नै दा बिजेपिनि सरकाराव दा थाङै थुङै नैबे दुलाराय बर' फरायसा आफाद ओमफ्राय इउपिपिअ ओमफ्राय बे एनडिपि बे बिथांमोनजों ओमफ्राय सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों सावरायलायनायनि गेजेराव बिटिआरनि माबायाव सुक्तियाव बे जिनिसआव फैनानै दिनै बे सेपारेट डिरेक्टर फर बड' एन्ड ट्राइबेल लेंगुवेजेसखौ बिथांमोनहा मावफुंगोन होननानै लादों बे क्रसआव आरो बे मथे बिथांमोनहा दाखालि बे सेपारेट डिरेक्टर फर बड' एन्ड ट्राइबेल लेंगुवेजखौ गठन खालामनायनि बिथांमोनहा हाबाफारि लाबाय दा हाबाफारि लानायाव दा बिसोरो पस्ट गासै अफिसार टफिसार फर्थ ग्रेड ड्राइभार पियन लाना गासै 22 जन बाहाय मोनसे बे मावफारिफोरखौ बा कर्मचारिफोरखौ लानानै बिसोरो मावनायनि थाखाय गभर्नमेन्टआ बेखौ गठन खालामबाय दा बेखौ लासै लासै मावनायनि हाबाफारि लादों दा बेनिफ्राय जोंहा दंबावोमोन बिटिसिआव जोंहा डिरेक्टर दङमोन खिन्थु डिरेक्टर माबायाव दङ खिन्थु गभर्नमेन्ट एपइन्टमेन्ट होआखैमोन दा बेखौबो दाबिनाय दंमोन बेबो दा बिटिसिआव सेपारेट डिरेक्टराव दा माबायाव बिटिसिआव बे डिरेक्टरा दा एपइन्टमेन्ट दा बे रोखोमनि जोंहा आरो सरकारि जानाय जायो बे अनेक दं दा बेखौ दहाय जन' बुजिरा जि खोथा बुंलांदों बेबादिनो जे बे खामानिया जालांनायनि लामायाव खिन्थु मोनसे खोथाखौ आं बुंनो नागिरदों बेखौनो बर' थुनलाइ आफादनि आं सासे जिल्लानि बिबानगिरि हिसाबै आंहा बेखौ फोलाया सोमाया आं बुंनो गोनां माने जिहेथु बे बाथ्राखौ आङो स्पष्ट बुङाब्ला आंहा बाहाय माने नोंथांमोनजों बबेबा समाव माबा मोनसे बुंजानायनि मोनसे लाइन फैयो दा बाथ्रा जाहैबाय नैबे बिटिआर सुक्ति मथे बे स्कुलफोरखौ बे सरकारि खरं खालामनाय बे
फरायसाफोरखौ फोरोंगिरिफोरखौ थिसननाय बेफोरनि बागै दाखालि 20 अक्ट'बराव बे बिटिआर सुक्तिनि सायाव बे क'क्राझारनि बिटिसिनि सेक्रेटारियेट अफिसाव इलेक्शन डिपार्टमेन्टनि सेक्रेटारि प्लास डिरेक्टर बिथांमोनहा सावरायलायदों लोगोआव फाय दंमोन बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफाद आरो बहाय सावरायलायनानै बिथांमोनहा बहाय फाइनाल खालामनो हायाखै दुर्गा फुजा बायनानै सावरायबावनाय जाथों होननानै प्रस्ताब लानानै दाखालि 12 नभेम्बराव सावरायबाय बे 12 नभेम्बराव सावरायनाय बादियै बिथांमोनहा नैबे बुंदों जे जायफोरा हा हु जायाखै जायफ्रा फरायसाफोरनि आंखाल माबा माबि जानानै कयेकथा जिनिसखौ रिजेक्ट खालामनाय बादि जादों दा बेखौ बर' थुनलाइ आफाद जोङो गाबोन डिरेक्टर अफिसाव बबे बबे स्कुला मानि थाखाय रिजेक्ट बादि जादों जों बेखौ गाबोन सुलाद लाहैनो एबा सुग्रोमहैनो थाखाय जोङो हाबाफारि लादों आरोखि।